खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि बे समाव रायजोआव गोबां बारहुंखा सारअन्थाइ गोबां सुबुंफोरनि न' बां सिलिंखार दुखुनांथावदि दासान्दि बोथोरनि थासारिया जोबोद गाज्रि जानायलाय गोबां साजानायाव गोग्लैनो गोनां जादों सुबुंफोरा नंगौ रायजोआव गोबां बारहुंखा आरो सारअन्थाइया गोबां सुबुंफोरनि न' बां सिलिंखार खालामलांदों लोगोसे सोरनिबा बेसेन गोसा जिउआबो गोमानो गोनां जादों थिग बेबायदिनो थांनाय मोनाबिलि समाव गोबां बारहुंखा आरो सारअन्थाइजों गंसे नखराव बिफां गोग्लैसिननायनि जाहोनाव सिलिंखार जायो नंगौ बङाइगावनि साप्राखाता ओनसोलाव थांनाय मोनाबिलि 5:50 रिंगासोआव गोबां बारहुंखा अखा आरो अन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव गंसे नखरनि उन्दुग्रा सिङाव गय बिफां गोग्लैसिनो जायनि जाहोनाव थागिबि सुबुंफोरा हरनि समावनो जार्लायाव गोग्लैनो गोनां जायो दैयाव दं नांगौलै दैयाव दै गिदिर माबाय दा बुनिया आले अन्थाइ जादो बार अखा बाप रे बाप बिराद बार आरो अखा